जतन हामबाय ते खुलुमखा दिनै 8 तारिख नभेम्बर दिनै CC मीटिंग उनका सेंट्रल कमिटी मीटिंग और जरा दिनै जत एलाइड अर्गेनाइजेशन दिनै एडवाइजरी कमिटी दङ दिनै यूथ IPFD दङ IULFD दङ ते गोबां दिनै आर्टिसा दङ जत दिनै 8टा संगठन दिनै ब्रांच अर्गेनाइजेशन बरन्ते दिनै इम्पोर्टेंट दिनै सेंट्रल यूथ कमिटी मीटिंग उनका मीटिंग गोबां दिनै डिसिसन जाखा अब आं आगरे साइरिखा बनि बागै आं जत्तन हाय आं बयनाय दिनै सारा तिबार बरलग्न जों IPFD पार्टी ताकफोनो जों दिनै ओपन डोर पलिसि दङ जों जत्त एलाइड चिकन अर्गेनाइजेशन पलिटिकल पार्टी बरं जों ओपन डोर खायरगो बरबायदिन डायलग खायनो बागै जों रेडि दं ओमफ्राय JP नाड्डा दिनै BJP प्रेसिडेंट मन साइ फेमिनि जोंनि रिटेन बुंबरनिखा जों IPFD पार्टी एडिसि इलेक्शन दं जों 18टा बिसिङाव जों 22टा सीट जों बाचानाय अब जों बनो साइ फैका अब जों गाबाव काउन्सिलाय दङ अब जों स्टैंड पॉइंट अब दंनाय सेकेंडलि जों जत साख्लायखा जों डिविजन लेवलाव जों दाय रेस्ट खायलिया जों दिनै इलेक्शननि बागै जों जत दिनै लेभेलाव जों साइ रहखा साबुं हाबुं जों सांमा खायनाय दिनै बुथ कमिटि मा खानाय जत लेभेलावनो अमाय साजाखा तेबो जों साखा दिनै बिसिङाव बांमा एलाइड अर्गेनाइजेशन दङ ब्रादारहुड एंड एलाइड अर्गेनाइजेशन बरनो IPFD इज ए पेरेंट बडी बनि लगे लगे गोबां दिनै चिकन ग्रुप दङ ब्रांच दङ आरो जों कोअर्डिनेशन कमिटि जों विदिन मान्थ अफ नभेम्बर बराव मा खानाय जों साखा तेबो दिनै जे दाबाव दिनै जत कर्मी दं स्पेशल दिनै यूथ IPFD IULFD आर्टिसा दिनै गोबां दल दङ बरं साखा साबुं हाबुं जों सांमा खायनाय ते दिनै पार्टीनि अंगै जत्तन बराव जों हेल्प खायदों जों साखा थार्डलि जों साखा दाबाव दिनै IPFD नि पलिसि जों दाफोर जों अबाव साइड दङ दिनै ओपन डोर पलिसि